Absu long live, long live, long live. Absu long live. थांना थाथों थांना थाथों हिराबाई नार्जारी अमानगारां मेडामा बे समाव मेथाइ रोजाबनाय क'रास दङ गिबि सानथ्रि गाहाय जिगुजौ जौथाइनि नै जोहोलाव नोंनो गिबि सानथ्रि जौथाइनि दै बड'लेण्डनि थाखाय दावहा नांनायनि गोथाङै थाबाय थाथोंसै नोंनि मुङा बर'नि जारिमिनाव बै जोहोलाव गोथाङै थाबाय थाथोंसै नोंनि मुङा बर'नि जारिमिनाव बै जोहोलाव सहायनो हायाखैमोन नों जोहोलाव नुनानै सहायनो हायाखैमोन नों जोहोलाव राजा गैया गैया जानायखौ संबिजितखौ सिगाङाव दोननानै दहाय होनानै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय थाखाय बयखौबो हज्रि खावना गाबज्रि जेनदोंमोन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव बारसोमनाय बयखौबो हज्रि खावनानै गाबज्रि जेनदोंमोन
बिबार बावनो थाखाय थाग थियारि आलासि बिथांमोना बिबार बावखांनायनि उनाव जोङो कन्डलेन्स दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबिसिन गाहाय नेहाथारि आरो बर' माहारिबादखौ गोसो मोदोम जिउ होनानै मोनसे डिटारमिनेसननि गेजेरजों हाबा मावबोनाय गणकेश्वर नार्जारी बिथांनि जोनोम सान आरो बे 87थि जोनोम सानखौ बिथांनि जोनोम गामि गिबि खेबनि थाखाय जों बेयाव खुंदों टेङाइगाव आरो दिनै थारैनो जोंनि गासै क'क्राझार जिल्ला एबसुनि बिबानगिरिजों लोगोसे दखरा आरो गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि गौथुमनि बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों मानगोनां बिथांनि आंगो बिसि हिराबाई नार्जारी मेडाम बिथाङाबो बाहागो लाफैदों थारैनो दिनैनि बे सानाव जोङो जि मोनसे गोग्गानाय आरो जोंनि मोनसे माहारिबादनि फारसे जोंनि जि गोथौ जि फोथायनाय बे स्पिरिटखौ बिथांनि गामियाव बे हाबाफारिखौ खुंनानै जोङो आरोबाव राफोदसिन खालामनो हादों आरो बे समाव बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबबाय लोगोसे 2024 मायथाइ बे गोदान बोसोरा बिथांनि जि जोनोम सान खुंनायजों जि दुलाराय बर' फरायसा आफादा जागायबाय फैबाय थानाय समाव हारिनि थाखाय जोङो आरोबाव बांसिन आरो गोख्रोंसिन हाबा मावलांनो हागोन जोंहा फोथायनाय दङ खारन बड'लेण्ड सोमावसारनाय आरो बड'लेण्ड जि दाबिनायनि मोनसे थासारिमोन बे समाव गणकेश्वर नार्जारी जायखौ जोङो खुंख्रा होननानैबो मिथियो बिथांनि जिखिनि सान्थौ आरो जिखिनि फिल'सफि दङमोन बिथांनि जि मोनसे गोख्रों जि स्पिरिट दङमोन आरो बिथांनि मेडामा जोंनो क्लियार काट फोरमायदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि समाव बिथाङा एबसुनि नेतृत्व होदोंमोन बा दैदेनदोंमोन सोमावसारनायखौ आलादा रायजोनि जे दाबि बे समावबो गणकेश्वर नार्जारी बिथांनि न'आव थाफैयोमोन सावरायोमोन गोबां माखासे जिखिनि भारतनि संबिधानाव थानाय बा डेम'क्रेसिनि जिखि मोनसे पलिटिकेल सिनारिय' आरो देशनि माखासे पलिसि नीतिफोरनि सायाव जे आलादा रायजो सोरजिनायनि थाखाय मेक्सिमाम लेभेलनि माबायदि एफर्ट खालामनांगोन माबायदि सोमावसारनांगोन स्ट्रेटेजिया मा जानांगोन आरो गामि आरो जोंनि बर' रायजो राजाखौ जावरिखांहोनायाव जोङो माबायदि रल प्ले खालामनांगोन मबिलाइजेसनखौ बोरै खालामनांगोन बिनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायनायनि बाथ्राखौ बिथाङा दिनैबो फोरमायदों सिगाङावबो फोरमायदों आरो जि मोनसे थासारिमोन माने बैसो जानाय उन्दै गथ'फोरानो जा लाइमोन सेंग्रा सिख्लायानो जा आलादा रायजो बड'लेण्ड बा बड'लेण्डनि दाबि होनना बुङोब्ला बै समाव बयनिबो जि माने गोसो आरो मोदोम मेलेम गोदौखाङोमोन बा जोंनि सानस्रि आरो सान्थौआ हारिनि फारसे जि थासारियानो फैया मानो बिनि थाखाय बावसोमनाय मोनसे जि गोसो बे गोसोआ बयनियाबो माने क्लियारमोन दा बेखायनो जाय नंगुबै हिर' जि गणकेश्वर नार्जारी आरो बिथाङा सासे जोंनि हारिनि गेदेमा दैदेनगिरि आरो गोबां थासारि बिथाङा नेवसिबोदों गोबां थासारि बिथाङा मोगा मोगि जानांदों दा बेखायनो जिखिनि बिथांनि मावलांनाय आरो होलांनाय मोजां जायफोर गुन आरो लामा दिन्थिलांनाय जिफोर आदर्शफोर दङ जिखिनि थांखि बिथांनि जिखिनि एजेन्डाफोर दङमोन बेखौ जोङो इयुनाव मावफुंनांगोन दिनै जों एसे थेलेबलेब खुंदों फैगोन बोसोराव जोङो खोब गाजा गोमजायै आरोबाव साबसिन हामसिनै जों खुंगोन आरो 82थि गणकेश्वर नार्जारी बा खुंख्रा बिथांनि जि जोनोम सान 2025नि 2 जानुवारियाव जे जागोन बे आरो बिनिख्रुइ साबसिन जागोन बेखायनो दिनै बयबो बाहागो लाफैबाय आरो बे गोदान बोसोराव बयखौबो बिथांनि जोनोम सान खुंनायजों जोङो फिन खेबसेबाव थुलुंगा होनायजों लोगोसे जों गावबो थुलुंगा मोनदों आरो हारिनि थाखाय जों बावसोमगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि आद्रा जिखिनि दफाफोर दङ बिखौ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जि परिबेस जि चेलेन्जेस फैया मानो जों मावफुंनायनि थाखाय जोङो बयबो डिटारमाइन आरो बेयाव खुनु कमप्रमाइसनि बाथ्रा गैया सिगाङावबो जोङो एखे बाथ्राखौनो बुंदों दिनैबो बुंगोन इयुनावबो बुंगोन एबसुनि माहारि दानाय आरो हारिनि थाखाय हाबा मावनाय हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि माने जि मर्यादा बेखौ जाहाथे एक बिन्दुबो गाहायाव फैनो होआ बिनि थाखाय जिखिनि जोङो बेबस्था लानांगौ आरो एकर्डआ
टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जायोबा सिमाया क्लियारै रोखायै आबुङै गासिबो जाफुंसारनायनि उनाव समष्टि दाफुंनायनि उनाव आथिखालनि जि बिटिसि बा बिटिएडि बेखौ बिटिआर बिमुं सोलायनानै बिटिसि काउन्सिल आरो बिटिआर जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ एरिया बेखौ हारिनि थाखाय जोङो साबना हामना खालामनो हागोन इयुन जोलैनि थाखाय जों मजबुत मोनसे पलिटिकेल मोनसे कन्स्टिटिउसनेल आरो मोनसे डेभेलपमेन्टनि मोनसे माने थावनि हिसाबै जोङो थिग खालामनो हागोन आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि सोसननाय आरो गुबुन गुबुन जेंनाफ्राबो गोख्रैनो जोबनांगौ। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।